हाय लोगोफोर नोंथांमोना माबोरै दं? जोंहा बिबुंसारा लोमजानानै टाइम्स हस्पिटालावसो भर्ति जाना दं एडमिट जाना दं। माने ओरैनो लोमजाबाय थादोंमोन आरो एसे एसे ओमफ्राय साननै लोमजानायावनो माने बारा जानानै टाइम्स हस्पिटालावहाय एडमिट खालामबाय। ओमफ्राय मैया रिपर्टआव ओंखारबाय माने निम'निया जाना दं होननानै आरो लोमजाबाय थाखादोंमोन आरो ओमफ्राय ओरैनो खाथिनि डक्टरनो खोन्थादोबाय थादोंमोन। मोजां जायाखैमोन ओमफ्राय दा एसे मोजां जादों। उन्दुना दं बिबुंसारा। सेलेन होबाय थादोंमोन ओमफ्राय दा होगाबाय। बिबुंसारा लोमजाबाय थानायनि थाखायनो आंनि केसर इउटुब चेनेलावबो माने मेथाइ होनो हायाखै दासान्दि। नोंथांमोना जों गासैबो माने प्रे खालामो जोंहा बिबुंसारा थाबनो मोजां जानानै न'आव माने सफैनो हानाय। ललिता बसुमतारी बिपुल बर' सानबैसे जानाय बाजै ओरैनो लोमजानायाथ' सानथामल' जादोंमोन ओमफ्राय इयावनो तेजपुराव माने लाना फैबाय। दा ओमफ्राय हस्पिटालाव दङ जों सानब्रै जाबाय टाइम्स हस्पिटालाव। बिपुल बर' दे हामगोन गड ब्लेस इउ थेंक इउ। नोंथांमोना जेन गासैबो आर'ज खालामो बिबुंसारा थाबनो मोजां जाथों होननानै। उन्दुना दं। रमेस्वर बसुमतारी फिसालाना बाजै फिसाला इसोरा मोजाङै मोजां होथों थेंक इउ।